राजु नार्जारि नोंथाङा राजनितिजों लानानै जोंनि आशा कर्मीखौ बेबायदि एथ'ग्राम माने बदनाम होनो नाङा नोंसोर सरकाराव थानाय हिसाबै जोंखौ अननांगौसोमोन नाथाय बेबायदि फाननो नाङा बेबायदि बुंनो नाङा जों दुखु मोनदों राजु नार्जारि सार बुंनांगौबा बहुत खोथा दङ सेरफांगुरि जनता कलेजाव थांदों आं लोगो हमदोंमोन सार प्रमद बर' सारखौ नाथाय नोङो मोजां बिथोनखौ होनो हायाखै नाथाय जोंखौ मानो फानखो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन औवाबारि खनायाव फैफिनलायलायबाय आरोबाव खनसेबाव गोबावनि उनाव राजु नार्जारिया बै समावहाय हैद सान्द्रियाव मा दंब्रा जेबो गैया थारमाने नाजावदों बियो राजु नार्जारिनि बाथ्राखौसो बुंगोन आं राजु नार्जारिया बै समाव केम्पेनाव ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन BPFनि सरकार सालायनाय समाव बबेबा मोनसे लामाखौ खोन्थानो हायोब्ला 5,000 बान्था होगौमोन नोंथाङा 5,000 बान्थाखौबो दाहो राजु नार्जारिया बान्थाखौ नोंनि बान्थाखौ रावबो लुबैया नोंखौ अराय समनि थाखाय UPPLआव थायोबा नों जिबनावबो देरहाया आरो देरहाखानायबो नङा दा फैयै फैयै सरकार सालायखांनायनि जोबखांनायनि उनाव UPPLखौ लासै लासै डिस्ट्रयखौनो होननांसिगोन डिस्ट्रय जालांनोबो हागौ नङा होनबा डिस्ट्रय जालांनोबो हागौ जोबस्रांलांनोबो हागौ बेखिनि बाथ्राखौ आं बुंदों मानो होननानै बुङोब्ला मोनसेनि उनाव मोनसे दाखालि बिथांमोना आशा कर्मीनि सायाव माबा मोनसे बाथ्रा बुंसनदोंमोनदां आशा कर्मीयाबो मालाय ओरैनो मालाय जिरायना थागौ दिनैनि दिनाव सोरबा आवगोलनि समाव माबा मोनसे बुङोब्ला ससियेल मिडिया गैयामोन आवगोलनि समाव निउज पर्टेल बर'नि गेजेराव बिराद खममोन गैया बेमोन आरोखि निउज पर्टेलफोरा गैथारामोन नै दासो होंगो दोंगोथारसै निउज पर्टेलफोराबो एसे आरो बिबो मा बुंगोन निउज पर्टेलनि बाथ्राफोरखौ मालाबा रायलायखांबाय इन्टारेस्ट मिनिनो ओंखारो स्रिल' खोनासंना थानांगौ गावसोरनिफ्रायनो माखासे बाथ्राफोरा गलाजोबो बे आरो बाथ्रा जियानो जाया मानो इन्टारेस्टिं आरोखि बैफोरबो राजु नार्जारिया आशा कर्मीनि सायाव मा बुंदों 5,000 बान्थाखौ आं दाबो बुंगोन 5,000 बान्थाखौ नोङो रावनोबो दाहोसै आरो नोंनि 5,000 बान्थाखौ रावबो लानानै देरा बरंस नोंनो 5,000नि जायगायाव बारासो होफिननांगौ जानानै फैदों बेफोरबायदि आशा कर्मीनि माखासे राजु नार्जारिनि सायाव मा बाथ्रा बुंदोंना एसे खोनासंनानै लानि राजु नार्जारि बिथाङा 5,000खौ बहुद मिथिं दावथिङावनो बुंदोंमोन नोंथांनि पलिटिकेल राजनितिक ना पलिटिकेल हान्जा UPPLआ लासै लासै जोबस्रांलांनो हमगासिनो दङ UG ब्रह्मआ माबा माबि मन्थ्रि लायबावमोन मा नाम बुङोमोनलाय साफागुरि समस्ति मा जौगाथाय मावखोथाय माथो जों खनसे थांनायाव बिनि समस्तियाव थांनायाव अन्थाइफ्रानो हाराव हाथाव लामाफ्रा मोजां हान्था मेलायानो मोजां गैया गावनि समस्तियाव बेबाराव आसा गैला नोंथांमोननि मन्थ्रि मोनगोन मागोन बेफोरो दिल्लीयावबो बिथांमोना थाबावनायसो नंला आनखि रोंगोरा ना बिथाङा नैबे मोनसे गामियाव फैनानै सहि होना गालांदोंमोन बे लेखाखौ सम फैबा बोदला गोनां खोन्थानानै होगोन बे लामाखौ आं खामानि मावगोन होननानै सहि होना गालांदोंमोन बेखौ खोन्थागोन आं हयतोबा UPPLनि सोद्रोमाफोरा गामियावबो UPPL BPF कंग्रेस BJP थायो नालाय हयतोबा बैसोरनि आखायाव गोग्लैदोंबा बेखौ बिसिनानै गारबाय जानांगौ थेवबो नाजागोन आङो बुरखांनो खोनासंना लानि राजु नार्जारिखौ मा बुंदों आशा कर्मीफोरा कर्मीया बेयाव जथुमनायनि गोनाङा जाहैबाय साननै सानथामनि सिगां 15 तारिख अक्ट'बरनिफ्राय जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों बे नुनो मोननाय खामानिया जाहैबाय जोंनिनो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि राजु नार्जारिया जोंनि आशा कर्मीनि सायाव बहुत माने नङै खोथाखौ नंगौ बायदि ससियेल मिडियायाव दिरुनदों बेयाव जों नुनो मोनदों आशा कर्मीया दि बेयाव जोङो लोब्बा दं होननानै जोंखौ बोरै मिन्थिखो दिनै
जोङो आसा कर्मी हिसाबै गावनि खामानियानो जोंहा बेस्थ'खा बेवहाय जोङो मालाबाबो राजनितिजों जोंहा लोब्बा गैया आरो राजनितिनि बेलायाव जों आखाइ गैया दिनै जोङो बे राजु नार्जारिनि ससियेल मिडियायाव होनायखौ नुनानै जोङो एसे दुखु मोनदों राजु नार्जारि नोंथाङा मबेयाव नुवा जोंनि आसा कर्मीया बे बिटिसि एरिया मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोङो आसा कर्मीखौ बेबादि PMGY न'खौ जोङो सार्भे खालामदों होननानै बोरै बुंनो हाखो सार नोंथाङा बेबायदि बुंनो नाङामोन जे जोङो दिनै आसा कर्मी हिसाबै जोङो आसानि खामानिसो मावगासिनो दङ आरो बेयाव नोंथाङा बोरै बेबायदि ससियेल मिडियायाव जोङो आसाखौ बेबायदि बुंनो हाखो जों आसा कर्मी बायदि आसा कर्मीयैनो जोङो बे जोंनि NRSMनि जायनाखि खामानि मावनांगौ आसा कर्मी हिसाबै बिमा रैखाथि गथ' गथायनि रैखाथिनि थाखाय जा खामानियानो जोंहा बेयावनो बेस्थ'खा जोंखौ बेबायदि अननाय भाबै आसा कर्मीखौ बेबायदि न'नि सार्भे बानायदों होननानै बुंनाया नंखाय बे जानो हाया बेबायदि फोसावनो नाङा सार जों नोंखौ मान होनानै बुङो राजु नार्जारि नोंथाङा राजनितिजों लानानै जोंनि आसा कर्मीखौ बेबायदि एथ'ग्राम माने बदनाम होनो नाङा ससियेल मिडियायाव होनो नाङा नोंथाङा थारैनो जोंनि आसा कर्मी बिटिसि मोनब्रैनि जे क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिनि आसाफ्रा बेसेबांबा गोदाव सोराव निखावरि बायदिसो जों बेथन एसे जों खामानि मावबोदों नाथाय नोंसोर सरकाराव थानाय हिसाबै जोंखौ अननांगौसोमोन नाथाय बेबायदि फाननो नाङा बेबायदि बुंनो नाङा जों दुखु मोनदों राजु नार्जारि सार बुंनांगौबा बुहुद खोथा दङ नाथाय दिनै जोङो अननानै जों बे खेबसेखौ कनसिडार होबाय नोंथाङा दिनै जोंनिनो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसि जों मिथिगौ नोंनि थंखौबो बबाव थायो बबाव थाया जन्म जायगा बबाव जों आसा कर्मीखौ गोदाव सोरावखौ नुखानानै बेबायदि एथ' गाज्रि बाथ्राजों जोंखौ बेबायदि नारसिननानै होनो मोना जों राजनितिखौ लोब्बा गैया आरो जोंखौ बासायनांगोन जे नोंथाङा जुदि साननो गोनांबा नोंसिनि बेबायदि बिटिआरनि सोलिनाय समाव जोङो बुहुद नोंसोरखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन जे प्रमद बर' सारखौबो मान होनानै बुङो जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलै डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो होसो क'क्राझारावबो जों नोंखौ लोगो हमदोंमोन जोंनि बेथनफोरखौ बारायनायनि खोथा होननानै अननांगौसोमोन दिनै दतमा बायदियाव मडेल हस्पिटालाव थांबा जोङो नोंखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन बेवबो नों मोजां बाथ्रा बुंनो हायाखै सेरफांगुरि जनता कलेजाव थांदों आं लोगो हमदोंमोन सार प्रमद बर' सारखौ नाथाय नोङो मोजां बिथोनखौ होनो हायाखै नाथाय जोंखौ मानो फानखो बे नोङो फाननो नाङा जों बुङो बे बिटिसिनि जोङो क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिनि आसाफोरनियाव नोङो जेरैबाबो नों बे ससियेल मिडियायाव हगारनायखौ नोंनि गोरोन्थिखौ नों बुजिनानै लायोबा जोंनिसिम मान हरनानैबाबो नोङो माफ बिनांगोन आरो जों माफ बियाबा बिनि गेजेराव जोङो नोंनि थाखाय जों एक्सन लानाय जागोन